एनआईए केस नांनानै 10 बोसोरनिबो बांसिन जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडीएबीफोरनि सोद्रोमाफोरा जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। हारिनि थाखाय गोलाव बोसोर गावनि जिउखौ बावसोमनानै एनआईए केस नांनानै जोबथेसालियाव थानांनाय बारग' एनडीएबीनि सा 7 सोद्रोमाफोरा उदां अख्राङाव। बे सा 7 उदां अख्राङाव फैनाय बारग' एनडीएबी सोद्रोमाफोरनि गेजेराव जलेस्वर बसुमतारी एबा बि जाख्रुबाबो सासे। नंगौ, मैया बाक्सा जिल्ला सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय साइथानगुरि गामिनि जलेस्वर बसुमतारी एबा बि जाख्रुबा गोलाव बोसोरनि उनाव जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकार बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी आरो एक्स एनडीएफबी वेलफेयार एसोसिएशननि मेंनाय गैयै बानाय गैयै खामानि मावनायनि गेजेरजों जोबथेसालियाव बायदि बायदि केस नांनानै थानांनाय बारग' एनडीएबी बिथांमोना उदां अख्राङाव एबा गावबा गावनि न'आव फैनो हाबाय। थिग बेफोरबायदिनो बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजोंनो थांनाय सानखालि एबा मैया 10 बोसोरनिबो बांसिन एनआईए केस नांनानै थानाय सा 7 बारग' एनडीएबी बिथांमोना जोबथेसालिनिफ्राय उदां जाबाय। बेनि गेजेरावनो दं बाक्सा जिल्ला सालबारि पुलिस थानानि सिङाव थानाय साइथानगुरि गामिनि जलेस्वर बसुमतारी एबा बि जाख्रुबाबो जोबथेसालिनिफ्राय उदां जानो हाबाय। हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनानै बिथां जलेस्वर बसुमतारी एबा बि जाख्रुबाबो गोलाव बोसोर एनआईए केस नांनानै जोबथेसालियाव थानांदोंमोन। नाथाय दिनै बिथांमोना प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों उदां अख्राङाव फैनो हाबाय। बिथां बारग' एनडीएबी जलेस्वर बसुमतारी एबा बि जाख्रुबखौ जोबथेसालिनिफ्राय उदां जाबोनायनि खौरांखौ मोननानै बिथांनि आंगो गामिनि समाज आफाद, लाइमोन आफाद, आइजो आफादजों लोगोसे गोबां आफादफोरा बरायहैनायखौ नुनो मोन्दों।